बडि नोंथांमोना बेयाव फरमेसन खालामबाय बेरगाव डिस्ट्रिक्ट हिसाबै रायजोफोरनिसिम मा मेसेज रायजोफोरनिसिम मेसेजआ बेनो जों बर' माहारियारि फरायसा आफाद ब्रिटेन इस्लारि दैदेननाय जि आफादनि जानानै जों गिबियावनो सानजौफुनि गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय। आच्छा भेरगाव डिस्ट्रिक्ट दाफुंनायनि जाहोना जाहैबाय बेनो जिहेतु बिटिसि सिङाव जोंहा मोनबा डिस्ट्रिक्ट दं, तामुलपुरा गोदानै जादों। जों आफाद हिसाबै डिस्ट्रिक्ट मोनसेयाव अबेबा 12टा खोन्दो थायो, अबेबा 22टा खोन्दो थायो। दा बेहेके बे खोन्दोफोरखौ सामलायनो थाखाय डिस्ट्रिक्टनिफ्राय जि डिसेन्ट्रेलाइज पावार नांगौ बे एसे थोब्ले माब्ले जायो। बेनिखायनो जों मोनसे बुस्थु सानबाय, एडमिनिस्ट्रेटिभ इउनिटआव जेरैहाय साब डिभिजन्सफोर थायो बा क' डिस्ट्रिक्टसफोर थायो, बे डिस्ट्रिक्टसफोरखौ जोङो बेखौ बाइफार्केट खालामनानै मोनसेखौ मोननै खालामनानै, जेरैहाय उदालगुरिनि आन्दारावहाय नोंहा बेरगावआ साब डिभिजन बा क' डिस्ट्रिक्ट, बेखौहाय जों दा दिनै डिस्ट्रिक्ट महरै जोंनि बुनसुनि आफादाव बेखौ जों मोनसे डिस्ट्रिक्ट कमिटि आलादायै बेखौ जों दिनै बेरखांहोबाय। आरो बिदिनो थाबावनाय माखासे डिस्ट्रिक्टसफोरखौबो आसामाव जि डिस्ट्रिक्टसफोर दं बे डिस्ट्रिक्टखौ जों एखे रोखोमै साब डिभिजन्सफोरखौ जोङो डिस्ट्रिक्ट महरै बनसुआ बेरखांहोगोन। जों दिनै बेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटि गोदान महरै जोङो 20निबो बारा more than 20 जाय गोसो गुदुं लाइमोन हारि अनफावरु आरो बिथांमोना दानि थासारिफोरखौ बुजिनो हानाय, मोनदांनो हानाय, दानि गोदान जेनेरेसनफोरनि लाइमोनफोर साननाय हनाया एसे सखा, गोदोनि बायदि नंला। सुजुग सुबिदा जोंनि गेजेराव मा जाबाय थादों, थासारिया माबायदि गुलाय गुजाय थांगासिनो, बर' जाथिया अबे लामाजों दैदेनलांदों, बिथांमोना बेखौ नुहुरनानै दिनै जानजि खाफ्रानानै जोंनि बर' माहारियारि फरायसा आफादखौ मोजां मोननानै बेयाव बाहागो लाफैदों आरो गावसोरखौनो बावसोमफैदों। जोङो आफादनि आफादगिरि महरै जोङो प्रकाश बर' बिथांखौ आफादगिरि महरै मोनदों। लोगोसे भाइस प्रेसिडेन्ट दं जोंहा 3 दुर्लाभ प्रितम बर', लोगोसे दंबावो बिशाल बसुमतारी, मन्टु बर' आरो जों जेनेरेल सेक्रेटारि गाहाय नेतारि महरै मोनदों सोमावसार बर', लोगोसे एसिस्टेन्ट सेक्रेटारि महरै मोनदों बिरखां बर', लोगोसे जोंहा 4th सेक्रेटारि 7 दं, सुजु दैमारि, बिस्वजित दैमारि, सत्यम बर' आरो दैथुन बाग्लारि आरो गुबुन गुबुन बिबानफोरावबो दं। आं बिथांमोननि नामखौ मख'थ'ला, समा एसे सुंद'। बिथांमोनखौ आं जोबोर मिरु आफादनि जानानै बरायबाय। लोगोसे बिथांमोनखौबो जों आसा खालामदों बिथांमोना बर' माहारिनि जि मा होनो खहा जेंना जेंसि इयुनफोराव जि मोगा मोगि जानांगोन, बिथांमोना बेखौ सौसिनानै बर' माहारियारि फरायसानि मोन्थोरखौ लानानै, स्पिरिटखौ लानानै, बिनि निति आब्रुथिफोरखौ लानानै बिथांमोना आफादखौ दैदेनलांगोन आरो हारिनि थाखाय जेब्लायबो बावसोमगोन। सोमावसारनायनि बेलायाव माबायदि जागोन? सोमावसारनायाथ' स्टुडेन्ट इउनियन मथे डेम'क्रेटिकसो, खलमनि आरो मेलेमनि आन्दलन। जिहेथु जों 1967निफ्रायनो बर'फोरा गावनि सेपारेट स्टेटखौ नागिरना फैदों। बिटिसि थांबाय, प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसाम, लोगोसे बिखौ हेंथा खालामनानै एबसु ओंखारबाय, बिथांमोनाबो बड'लेण्ड रायजोनि थाखाय ओंखारदों। लोगोसे 1986आव बिएसएफ महरै बर' सिकिउरिटि फर्स बिथांमोना बेखौ रिनेम खालामबाय 1992आव नेशनेल डेम'क्रेटिक फ्रन्ट अफ बड'लेण्ड। लोगोसे भलन्टियार फर्स ओंखारबाय 1986आव, बेखौ रिनेम खालामबाय 1996आव बिएलटिएफ बर' लिबारेशन टाइगार फर्स। दा बिथांमोननि बेसेबां बर'नि संग्राम आलादा रायजोनि थाखाय बेखौ जों मोनबोजोबदों, जोंनि श्रेणिया। सोरबा जोंनि फंबायफोरा मोनाखै जानो हागौ, खिन्थु जों दावहायाव गैयाबाबो बर' जाथि हिसाबै जों बेखौ मा होनो, जों थाजासेयाव जोंनि एक्जिस्टेन्स समाव जों बे बुस्थुखौ मोनबोदों। बेनिखायनो जोंहा मोनसे साननाय दं, बे आलादा रायजोखौ मानो नांगौ। आरो बर' हारि जेरावहाय नोंहा बुंनो थाङोबा इन्डिया जेब्ला साब कन्टिनेन्टमोन, बै हाजार हाजार बोसोर सिगांनो बे ओनसोलाव सोर फार्स्ट रायजो जाजेनामोन बुंनो थाङोबा ट्राइबेल्स माहारिफोरनि गेजेराव बर' जाथियासोमोन। बे बर' जाथिखौनो अबेबा बै नेपालाव मेस होनना मिथियो, कचबिहाराव मेस होनना मिथियो, बे एखे जाथिखौनो त्रिपुरायाव ओरै दावबायलांबा कक बर' होनना मिथियो, बे एखे जाथिखौनो नोङो बैथिं डिमा हासाव गोदो साउथ काचार हिल्स होनोमोन नामा, बेयाव नों थाङोब्ला बेयाव मा होनना मिथियो, डिमासाफोर होनो। दालाया काछारियानो, काछारिनिनो जों फोलेर गोजा। बेहेके बेखौ जों बर' जाथिखौ माने इयुनाव फोथांनानै लाखिनो थाखाय, बर'नि आसार खान्थि, बर'नि हारिमुखौ फोथांना लानो थाखाय, धोरोमखौ फोथांना लानो थाखाय जोंनो मोनसे आलादा रायजोखौ नांथारगोन। बेहेके मानो होनबा जोंहा साखाथियाव जों नायो, गुबुन हारिफ्रा जोंखौ दिनैसिम गनाया। मानो होनबा आन्दलना बिसिनिफ्रायनो जागायजेननाय, जोंखौ सैमा अमाफोर बादि बेबहार खालामो।
जोंनि एसटि खथाफ्रावबो जोंखौ गोदोनि फरायनायफ्रावबो जोंनो होआ आयना बानायना गालांखादों 1947 बि आर आम्बेडकारनि समाव खिन्थु ट्राइबेल लसफोरखौ गासिखौबो डिनाय खालामो स्टेट गभर्नमेन्टआ बेफोरावसो आन्दलन जादों बेफोरावसो बड'लेण्ड गिनांगौ जादों नों फरायनायनि खेथ्रआवनो होन साख्रि बाख्रिनि बेलायावनो नों रिजार्भेसन खथाखौ बिथांमोना एकदम 2 नम्बरि खालामनानै माने 2 नम्बरिथ' होनला बेखौ मा होनोमोनलाय बेखौ जेनेबा एक्सप्लइट खालामो जोंनि मोन्थाइफोरखौहाय एकदम सोबख'नानै लानाय बिथिं जाया बिथिं एकदम माबा फेक मोनसे माबा खालामनानै जेरावबो जोंखौ माने जोखारनायनि धान्दाल' दा बेफोरबादिखौ नायनानैसो जोङो आलादा रायजोखौ बिदों बै समावबो ओंखायनो दा सुक्तियाथ' जाफैबाय मोनब्रै संगठनजों संग्रामा खालामबाय बेसेबांबा गोबाव 2020 आव मोनब्रै आफादजों संगठनजों सुक्ति खालामबाय खिन्थु बे जोंनि थाखाय थोजासे नङा बेखौनो जों सानफिनबाय नैबे दानि गोदान श्रेणिनि दानि गोदान जन्म जायखौ जों प्रजन्म होनो सानफिननानै बे थिग जानाय नङा इयुनाव जोंनि जाथिया गोमालांनो हमगासिनो दाथ' इडुकेटेड जाजोब्बाय पपुलेसन कन्ट्रलबो दं जोंनि गथ'फ्रालाय बेसेबांथो फिसा खांबावो दालाय बर'फ्रा सासे सानै बेयाव फ्रायानो सासेखौ बाद होखा हिनजाव फिसासो जायो मालायनाव सुहोयो आरो खर'आवथ' मेन्टेलिटि बारा गैला गुबुन हारिजों हरनाया बांसिन जाबाय गुबुन हारिजों हरनाय माने बे मा जाहैबाय हाइब्रिदसो जाहैबाय बेयो पियर बर' नंला बेयो दा बेफोरबायदि समस्या जोंहा पपुलेसननि अनजिमायावबो खमायलांगासिनो लोगोसे जोंनि दानि सेंग्राफोरा इयुथ्सफोरा हारिनि थाखाय सेन्टिमेन्टफ्रा खम जालांगासिनो दा बेफोरखौनो जोङो गोदोनि आन्दलनकारिफोरखौ लानानै आरो बेहेखि दाख्लै बावैसो जिरायथ'नाय बिथांमोन एबसुनियानो होन एनडिएफबिनो होन बिथांमोननि मोनफोर थालांनाय बिथांमोननि सिमाङाबोथ' जोबाखैथ' खिन्थु माबा मोनसे पलिटिकेलिसो बिथांमोना मोनसे सुक्ति खालामदों दा बेफोरबादिखौनो सानज्लाय हज्लाय जि गोदोनि थुनलाइयारिफोर दं जि मेलेमजिबिफोर दं बेफोरखौ कालेक्टिभलि जों साननानैसो नैबे आफादखौ दानाय जादों आरो बे आफादा आं बुंखाबाय कुनु दिन बाया बड'लेण्ड मोनागौ मानि बन्सुआ दिनैसिम जिरायनानै थाया आरो बेखौ जों मोनहोथारगोन बे जोङो बर' माहारियारि मोनसेनि दिनै आंनि बे बेरगाव डिस्ट्रिक्ट कमिटि जि गोदान दादों बिनिफ्राय फोसावबाय नोंथांमोना जिहेतु दंफां गायनाय हाबाफारि लादोंमोन बे दिनै बबेसिम थांखो आरो मा जानानै दं बे दंफां गायनाया नोंहा क'क्राझार डिस्ट्रिक्टनि सिकनाझार बिसमुरि रेन्जनि आन्दारनिफ्राय सुरु जादों दै बे जागायजेननाया बेखौ जागाय जोङो चिरां डिस्ट्रिक्टआव फैबाय चिरां डिस्ट्रिक्टआव जों रायपुर आरो दाउखाबाहा बे मोननैयाव खालामदों बिनिफ्राय जों बाक्सायाव फैलायबाय बाक्सायाव जोङो मानास चौकि मा रेन्जनि आन्दाराव मोनलाय बाथाबारि रेन्जनि आन्दाराव जों बेयाव खालामबाय लोगोसे तामुलपुराव जों दाख्लै बावै मा कुमिरकान्ति रेन्जनि मा मोनलाय बे जायगाया बगाजुलिनियाव गायबाय दा जोंहा बे मोनब्रै डिस्ट्रिक्टजों जों टटेल खमियावबो 5.5 लाख बा 5.5 लाख फुलिखौ जों गायखांनो हाबाय मिसना जोबाखै दै मिसना 9 लाख आरो दाथ' सिजनबो गैला नै अखा बांखानि बोथोराबो एसे बारानिफ्राय बारा हमबाय दा दंफां गायलाबायबाबो नांगौनिफ्राय दै मोननानै एकदम थैलाबायनायनिसो अबस्था जाबाय ओंखायनो जों दा बेखौ जत्न लानायनिसो सम नार्सारिंसो खालामबाय थादों बुस्थुफोरा दंफांफोरा गायनाया मोजां थांदोंना थाङाखै बा मोसौ जादों ना मादों बेफोरखौ आदर लाबाय थादों जागायफिनगोन खालमानसिनि एप्रिलनिफ्राय जोंहा मोनब्रै डिस्ट्रिक्ट दं जों थिनानै दोनबावदों उदालगुरि डिस्ट्रिक्ट थाबाय नोंहा ओरै बेलस्रि एरिया थाबाय ओरै बिश्वनाथ एरिया थाबाय आरो जोबथा सिमुलगुरि जों गहपुर नैबे आलुफारा दैमालु जेरै ककिला बे जिं जिङाव गायनायनि मोनसे हाबाफारिखौ थांखिना दोनखादों आरो बेखौ जों गायगोन नोंथांमोननि आफाद हिसाबै जिल्लाया मोनबेसे आनसलिक हिसाबै मोनबेसे जाना दं आच्छा जोङो जिल्ला महरै आं दहायबो होनदोंना बाइफारकेट खालामनो नागिरदों जिल्ला महरै जोंहा ओरैनो एडमिनिस्ट्रेटिभ इउनिट हिसाबैथ' मोनबाय दंखायोमोन आरो लोगोसे जों गहपुरखौ दाबावबाय बङाइगाव दङ ओमफ्राय कामरुप मेट्र' दं दिनैजों जों 9था जाबाय आनसलिक हिसाबैथ' नों दाजोबनो हायाखै नोंहा नों टटेलखौबो नों बुंख'नो हाया मानो होनबा मोनसे डिस्ट्रिक्टआव खैथा आनसलिक थायो नों बिनि हिसाबखौ डिस्ट्रिक्ट माबाफ्रासो मिथियो प्रेसिडेन्ट भाइस कमिटियासो मिथियो स' दालांबाय थागोन जिहेतु आफादाबो गोदानथ' मानो होनबा आफाद फोथांना लाखिनायाबो मोनसे बेनो मोनसे जेंनाखा दानि जुगाव सेंग्राफ्रा एसि रुमावसो उन्दुना थानो मोजां मोनो आन्दोलन ओंखारला आरो स्टुडेन्ट इउनियनाथ' फैसा गैया आफादसो पाब्लिक कन्ट्रिबिउसनसो आरो ओंखायनो बे आफादखौ आं दहायनोथ' मानो बुंदों जाय हारि अनफावरु जायहा बर'नि थैखौ लानानै थांनानै थैनायखौ लानानैसो आलादा रायजोखौ नांथारगौ होननाय जाय व्यक्तिफ्रा गोसोआव साननाय दं बिथांमोनासो जोंनि आफादाव हाबखादों आलादा रायजो डिमान्ड नाथाय दिनै नोंथांमोना खावनै जादों दा
थांखिया मोनसेयानोबा खावनै जानाया मा बे इम्पसिबल रायजोआ गोनो-गोथो जानानै रायजोखौ आं मोनसे क्लियार मेसेज होनो नागिरदों आफादा थिगानो नोंथाङा थिगखौनो सोंदों जिहेतु थांखिया मोनसेनो आफादा मान मोननै बिनि जाहोनखौ आं बुंनो थांगासिनो जिहेतु आलु बस्थायाव दरसे आलुआ सेवबा गुबुन आलुआव बस्थायाव थाफानाय आलुफ्राबो थिग गाज्रि जाफालांजोबो ना ओंखायनो बै माखासे आलुखौबो जों फोथांना लाखिनो जाहाथे बे बिनि पयजना बैयाव हाबनाङा बेखायनो जों बेखौ सन्देरा बा बादेरा बे बुस्थुखौ नोजोर बोनानैसो जों बे आलु दरसेखौ थख' खालामनाय जादों आरो बे आलु दरसेखौ जोङो सोरबा सासे सानैनि डिसिसनाव खालामनाय जायाखै बेखौ मोनबा डिस्ट्रिक्टखौ लानानै सानब्रै केबिनेट जदों सानब्रै केबिनेट जखांनायनि उनावसो फाइनाल हाउसजों बेयाव गासिबो प्रेसिडेन्ट सेक्रेटारिनिफ्राय लानानै बोसोनगिरि बिथांमोनखौ लानानैसो जानाय मोनसे बे हाबाफारि ओंखायनो बेयाव जेबो मेसेज पाब्लिकफ्रा जेबो गोनो गोथो जानांगौ गैया आलादा रायजो बड'लेण्डखौ नैबे जोंनि ब्रिटेन इस्लारि बिथां आरो मनन्जय दैमारि जोंनि चिफ एडभाइजार बिथां दैदेननाय आफादानो लाबोगोन आरो जोंनि आफादानो रायजोफोरजों दं जों दाखालि बावै नुदों जितु माखासे NLFBनि आरो माखासे एक्स भलन्टियार फर्स आरो लोगोसे बनजित मन्जिलनि मोनसे हान्जा बिथांमोना मोनसे कअर्डिनेसन कमिटि जादों बेयाव नोंथांमोना दं नामा बेयावथ' बिथांमोननिसो बाथ्रा जाहैबाय दा बिथांमोनखौथ' जों आं दहाय बुंखाबायना आलु थरसेखौ मारै एरख'दों दा बिथांमोना एरख'खांनायनि उनाव जोंनि खिबु उनावहाय मा खामानि मावो मावा बेजोंथ' जोंहा जेबो खोथा गैला जोंनाथ' थांखिया जाहैबाय आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायसो जों जोंनि कनसेप्टआवसो खामानि मावो जोंनि थांखिफोरखौ लानानैसो जोङो खामानिखौ मावो स' जों बिसिनि एक्टिभिटिसफोरखौ बारा नोजोर होबाय थानो सम गैया आरो जों गोनांथिबो गैया होनना आं सानो आरो एकर्डआव आरो बिटिसि एकर्डआव थालांनाय किसुमान दफाफोर दं बेहेके जों बिटिआर एकर्डआव जों बिटिआर एकर्डखौ गाज्रिबो बुंजोबद्रायनो हाया दै बेयाव किसुमान बिराद मोजां कनस्ट्राक्टिभ मोनसे दफासफोर दं बा क्लजेसफोर दं बे दफाफोरखौ जों सायख' गाबोन इन्टेलेक्सुयेल्सफोरखौ लानानै जोङो क'क्राझार PWD IB बांल'आव मोनसे केबिनेट मिटिं दं इन्टेलेक्सुयेल्स मिट लोगोसे जोंनि सेन्ट्रेल बडि थागोन डिस्ट्रिक्टनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोर थागोन बे टपिकनि सायावहाय जों एजेन्डासफोर लादों बे एजेन्डासफोरनिखौ जों सावरायनानै बिथांमोननिफ्राय जों बोसोन लागोन बिथांमोननिफ्राय जों एडभाइस लागोन साजेसन लागोन बे जिनिसा माबादि जानांगौ जानाङा बे जिनिसा जोंनि हारिनि थाखाय खहा ना बे जोंनि हारिनि थाखाय मोजां बेफोरखौ कालेक्टिभलि जों मोनसे डिसकासन खालामनानै नैबे जुलाइ मासनि गेजेरावनो जों चिफ मिनिस्टार अफ आसाम बिथां डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथांनिसिम जों मोनसे डेलिगेसन थांगोन सेन्ट्रेल टिम लोगोसे चिफ एडभाइजारजों जों एडभाइजार सासे बिथांबाव जों थांगोन आरो बेफोरनि सायाव जों मेल मोनसे सावरायहैगोन आं नामखौ बख'थ'ला गाबोननि गेजेराव नोंथांमोना नुखासिगोन